गुवाहाटीनि खानापारायाव सोलिनाय आसाम बिजाब मेलायाव बाहागो लाफैनाय नेशनेल लाइब्रेरी अफ इन्डिया कलकातायाबो बाहागो लाफैदों। बेवहाय आं गांनैसो बर' रावनि बिजाबफोर दान होनाय जायो। आं जा बिजाबफोरखौ दान होनाय जादों बेफोर बिजाबफोरनि मुङानो जाबाय फारियै राजेश बर'नि खन्थाइ बिजाब बिसम्बि बिलिरनाय मोन्दांथि, किरण बर'नि खोमसि अख्राङाव जोंनाय थरसे अलंबार, अजित कुमार बसुमतारीनि जंखायनाय जुथाइ सुंद' सल'सा बिजाब हाव हाव गोसो खोन्दो 1, हिमेन बर'नि राव दानस्लायनाय बिजाब जिउनि लोगो, थांनाय 2024 इं मायथाइनि लाइमोन साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय सुंद' सल' बिजाब सायख्लुम, लिरगिरिनि मुङानो जाबाय सेल्फ मेड रानि बर', आरो अजित कुमार बसुमतारीनि सुंद' सल' बिजाब लाजिनाङा जावैसो बिजाबखौ दान होनाय जायो। थारैनो बेफोर बिजाबखौ दान होनो मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङाबो नेशनेल लाइब्रेरी अफ इन्डिया कलकातायाव बिजाब दान होनो हागोन। बिथांमोना बोसोरफ्रोमबो आसाम बिजाब मेलायाव बाहागो लाफैयो। नोंथाङाबो फैनानै बेवहाय जायखिजाया बिजाब दान होनो हागोन। गुबुनफोरखौ जोबोद बिजाब दान होनायखौ नुनो मोनदों। फै जोंबो बर' रावनि बिजाब दान होनि आरो बर' राव थुनलाइखौ जौगाखांहोनि। गेदेमा बिथांमोना बुंदोंदि बिजाब दान होनायाबो मोनसे जोबोद गिदिर खामानि। फै जों बयबो बिजाब दान होनायनि मोनसे हुदा खालामनि, थामहिनबा मोनसे जावरिखांनाय लाबोनि।